थांनांगौआनो उल्थासो फैयो खेमजोंसो थांलाबो मालाबो फिसे फैसिनोसै हनै न'आवनो फैसिनोसै हनै नुबाय दा नै मा खालामो नोंसोरलाय र' नायनायनि मा खालामो नायनायनि र' नै न'आवनो फैथारखायो नै जोंनाव दा नै जोंनि न' नै नैबे न' नै जोंनि नायदो नै मा खालायनो दे बेखौलाय मोनामलाजोब्बाय उन्दुग्रा हाबबावनोसैसो नामा बेलाय दांलाय दे दांलाय सासे दांलाय दे मा खालायनो हानो दे बेखौलाय थाङाबो मुवाबो मा बुजिनाय बायदिसो फैफादेरबाय थायो अदसायग्रासो मैदेरानो खोमाबो गिजि दंलै रायजोफोर नायजाय नै र' दे हनै आरो दा जोंनिया नै ओरै साइडनिया नै ओरै साइडनिया ओरै औ मानसियानो थांदों नै खाथियावनो नै हैद बांद्राय खाथियाव थां फिथाइफोरब्ला दस्रा खुमब्रा फिथाइखौ हरदो थाइसे खावसे बैयो दानखानानै फैगुयो नै होनलाय नै मानसियानो नै एरेना नै मैदेरा नै बिलाय 7 फुटसोल' गोजानाव दं दै मैदेरा मानसिखौ जेबो बानाया बानायनायालाय बिसोरनो आदारसो नांगौ बे खुमब्रा दानखाना हरदोलै एसे जाथोंसै ओरैनो बोखारना हरलै बिलाइखौ